Hello everyone, खुलुमबाय बयनिसिमबो आरो दिनैनि आंनि गोदान गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबा बर' फिनलायबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय गरम बन्द'थ' मोनबाय, बहा थांगोन बहा मागोन न'निफ्रायथ' जेरावबो बेरायहैनो रोंखाया, बेखायनो खाथियावनो आरो साखाथियाव थानाय बे बेरायबा दा बेराय बे बिटिसियावनो थांनो नागिरदों आरो जों दा बिमा फिसा। दाखालि गामियाव बियादैनि हाबा जानानै फैबाय थुमथाम, बेवहाय सानबैसे थाहैखो जोङो सानब्रै ना सानबा बिदि थादों आरोना लोगोफोर। बोरा मामा ओमफ्राय नै फिसाजोआ रेडि खारगोन होनदों नामा, खारगोननो जुथा गानखाबाय। ओमफ्राय बोरो दादायाबो रेडि, बिदा बिनानाव खारनो रेडि। ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आरो दिनैनि भिडिअ आं नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो। ओमफ्राय नै कारटकनि जाखाया नालाय स्करपिअखौनो लासाबबाय आरो आंनि स्करपिअ, बेनो बिराद हेल्पफुल आरोना आंनि थाखाय, बे नङाबानो गैया आरोना। जायफोर फौजि फेमिलि नोंथांमोनाथ' मिथिखायो नङा होनबा, बाहेरानि खामानि मावनाय न'नि खामानि मावनाय जोंसो मिथिसिगौ आरो। थ' थांबाय थानोसै। ओमफ्राय दा बिटिसियाव आंनि बिजावजालि बेबो फैगासिनो दङ। थ' नोंथांमोना थारैनो नुनो मोनगोन आंनि बिजावजालिया सोर आरो बबेनि ना मा होनो। अब्ला आङो थांग्रोनोसै आरोना लोगोफोर, नोंथांमोनाबो आंजों थुफावबाय थाबानो जाबाय आरो माखौथो लेट खालामबावनो नङा होमबा। फिसाफोर लुनथ्रु लानथ्रा बेनो बिटिसिया लेस्राफोर बिराद खारनो आरोना। हाबाब एसे मोनायावसो फैनोनो दाना, मोनाबाबो मोनाद्राय जायोना दोनलायबाय आरोना स्करपिअखौ बेयावनो। गारि पार्किं वाव खैथा जागोन 5:30 जाबायना टाइमा। ओरै फैदो मामा, फैद' फिसाफोर फैद', बेनो दैखौ मोनलायहाय दैया लादो। खारदो बैथिं राउन्ड लागायदो, फैद' लाबो मोजां माबायदि नुदों दै लोंनायखौ फैद'। बागुरुम्बा मोसानायनि बागुरुम्बा सिख्लानि दख'ना फास्रा दांनायनोनो आंना फिसाजोआ खाम दामबाय। दे दामदो लाजियाहाय मा, रावबो गैखायाना। दुं दुं दां दां दुं दुं दां दां दुं दुं दां दां दुं दुं दां दां। आर'नाइ गस्ला, आर'नाइ फास्रा, दख'ना बिदन, वाह मोजां नुखादोंहाय। दे फट' खेबनो गेजेराव थालाय नोंसोर सानैजों दे। औ थांदो रावबो गैयियावनो फट' लानो फट' सासे एब्रेबायनो होयो थांदो दे। अ नोंबो बागुरुम्बा बायदि बानायदो दे बागुरुम्बा बायदि बानायदो, ओइबायदि आखाइखौ मुसुखा बायदि। जाबाय दे, बेयावनो स्क्रिनशट खालामगोन। नाङा थाखोमालायनाय माला आर'नाइ फास्रा दख'ना। आखाइ मोनासौदों मा, मोनासौथारदों आयै ग्रोब ग्राबहाय। थ' बैथिं खारनो होननाया दे ओंखारदो थुदो एसे बार फैहांदों। नै लोगोफोर बे चाइनिस ग्रासावनो जिरायनानै थाबाय आरोना जोङो। नै फुलखौथ' दा बुंसै आरोना, बिराद मोजां नायबाय थाथावथाव। माबा दुब्रि गांसोआव माने चाइनिस ग्रासाव जिरायनाया खिथु थुलायबाय आरोना, ओमफ्राय दा जेबो मोनासै। नै आयौ थुदों साइड दलद जिरायनांगौ आरो एकदम दलद लोर सोर खालामबाथाय थुजागोन आरो बारजों बिराद मोजां बिरदों नै फिरफिलाया, जि मोजां बिरखादों। मेंबाय आंना फिसाजो, आयै फैदो मेंबाय। हाबाब गोलैगोन आयै खुगाजों हां लालायथारबाय मा। थुगोन औ नोंना जिन्स पेन्ट ना, फुनाय नङा। खिथु हाबदों दहाय आंना। मेंबाय
नों मेंबायमोन ना नों खारथ'न नांलामोन नों खारनो हानाय नंला नामा दे 2 राउन्ड लागायदो दे नों मेंबाय दे थांद' साइडआव खार साइडआव बिदि खारनो थाखायनो फैनो दावराव जादोंमोन आरोना हाबा मामा नों 2 राउन्ड खालामखांखाबायमोन ना खारबावबाय मानो गारि फैफिनबावखो राउन्ड लागायदो लोगोफोर फिसाफ्रा खारनो होनना फैदोंमोन सानैबो खारबाय आरोना खारखांबाय दसे मेंनानै रेस्ट लाबाय ओमफ्राय आंनाबो बिजावजालिया फैगासिनो लोगोफोर सोर बिजावजालि बेखौनो नोंथांमोना थारैनो नुनो मोनगोन आरोना फैगासिनो दं फैनानै फ्लाइअभार मोनबायनो दा बावैसो माने आंना बिजावजालिया फन खालामहरदोंमोन नालाय ओमफ्राय जोंबोथ' दंफैग्रोखासै दा लोगो हमसिगोन आरोना लोगोफोर बिराद गोबाव जाबायमोन लोगो मोनैया बिबारा माखासे रानबायनो लोगोफोर जिरायनायावनो जिरायनाय जोंहा बिमा फिसा सेल्फि लाबाय आरोना मामा सेल्फि लाबाय बिटिसिआव ओमफ्राय मोनाबिलि जाबोबाय बाराबो फैबाय थान्दाबो जासिनबाय थानोबो मोजांसिन जाबाय फैगासिनो दङ नै लाइन थांगासिनो आरोना दाउआ लाइन थांगासिनो दङ लारि लाइन बिरलांदोंमोन आरोना बेखौ हास्लाबासै नोंथांमोननो खिन्थानो सानदोंमोन आङो हास्लाबासै आरो बिराद इन्टारेस्टिं माने नायबाय थाथावथाव आरो उन्दै समावसो ज' गोजौआव दाउ बिरनायफोरखौ बिराद मोजां मोनोमोन ना नायनो फिसाफ्रा नायनानै सानदों आरोना नै ओमफ्राय लोगोफोर आंना बिजावजालिया नै आरोना बेलाय क'क्राझारनिनो बिजावजालिया लोगो मोनबाय आरो बिराद गोबावसैमोन खोनाबाय हाय नै बिजि फिसाजो आरो बिमा फिसा फैदों बिसोरो बेरायनोसै दसे जोंहाबो ओइ खारलांबाय ओमफ्राय नै लोगोफोर बिराद मोजां जाना दं आरोना मा होनो बियो सुफुल आरोना माने एखौ मा होनो सुमिमा खान्थि फुल ना मा होनोमोनलाय बेखौ नै जि मोजां बारनानै दं गलाबनो लांसो लुगैबाय आं बिराद मोजांहाय सु दं सुफुल ना मा होनांगौथाय खान्थि फुल सिङाव हाबलायबाय आरोना जोङो खथ्थ' बुरजा सुखांनांगौ जायो लांसो लुगैबाय बोरै लांगोन बेखौ मालाय थांलै सिङाव हाबदों नै जों सिङाव नै जोंहा थाबायै रेस्ट लाफैबाय नै मोनाबिलि जासिनबाय नालाय ओमफ्राय बाराबो गुसु बारबोबाय आरोना लोगोफोर मोनाबाय नै बिराद मोजां बार बारदों नै मालाय जाय बोरै खारो वाकिं खालामो बिराद मोजां भिउसफोरा नै बे लामाजोंनो फैदोंमोन जोङो ओमफ्राय बे लामाजों थांफिनसिगोन आरो दा एकदम बारा गुसु औ ग्रेन्डमादारबो ग्रेन्डफादारबो वाकिं खालामो मिथिबाय खारो नै मालाय ओरैबायदि मोजां सुबिदा आरो बेवहाय खुनु गारि मटरनि दिगदार गैया नालाय बेखायनो मालाय हाबबाय गोसो बायदि एक्सारसाइस खालामबाय थांबाय आरो बेबायदि बिराद मोजां गुसु बार बारदों थांगादोंमोनहाय सोला आयो सोरनि हेलमेट जाखो